चिरांनि बर' बाजारनि हाथाया इपिपिएल नि हेंथायै बन्द। आथिखालाव बड'लेण्ड सोरखार बेंनो लाबोनाय प्रमद बर' दैदेननाय इपिपिएल दोलो सोरखारनि हेंथायै खुद्रिसारनाय होदों चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव थानाय बर' बाजार कमिटिया। बाजारदार एबा खाजोना आवग्रिनाय बिथिंखौ लानानै इपिपिएल दोलोनि हेंथायै दिनै 7 जुलाइ 2022 इं बिस्तिबार खालिनिफ्राय जुरिबाय जोबनाय गैयै बाजार बन्द हाबाफारि। मुंख'नो गोनांदि बर' बाजार कमिटिया दिनै बर' बाजारनि सप्ताहिक बाजारखौ बन्द होजेननानै गावसोरनि दाबिया सुफुं जायागौमानि जोबनाय गैयै बन्द लाखिनाय जागोन होननानै बुंथिदों बड'लेण्ड इंकाउन्ट टेलिभिजननि खौरांगिरिनि मोनसे मोगा-मोगिनि गेजेरजों। बर' बाजार कमिटिनि दैदेनगिरिया गावसोरनि दाबिनि बागै ओरैहाय बुंदों। दिनै बर' बाजार कमिटिया इंराजिनि 7/7/2022 इं तारिखनिफ्राय लिन्ट्रि जजासे बर' बाजारनि साप्ताहिक बाजार बृहस्पतिबारखौ लिन्ट्रि जजासे मानो बन्द खालामदों बेखौ आं फंनैसो बुंनो थाखाय गसंबाय। बिनि सिगां आं बड'लेण्ड इंकाउन्ट निउज डिभिजनसिम खुलुमनाय आरो साबायखर बावनाय थाबाय। दिनै नोंथांमोना जोंनि बे बर' बाजार कमिटिनि दुखु दाहा आरो बन्दनि सोमोन्दै खौरां लाफैनायनि थाखाय जोबोरै नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। बर' बाजार बन्द खालामनायनि गुबै जाहोना जादों देग्लाय 2022-23 इं मायथाइनि बाजार डाक सेटेलमेन्टखौ माखासे राजखान्थियारिनि दहाय लानानै जोंनि कमिटिनि संबिधान हेंथायै हस्तक्षेप खालामनायखौ जोंनि कमिटिया सह्य खालामनो हायाखै आरो हायाबो। मानोना बे बाजार कमिटिया दिनै 60-65 बोसोरनिफ्रायनो बाजारनि जौगाथाय आरो थैनाय थांनायनि नोजोर होनानै सालायबोदों आरो सालायबोगासिनो दं। बेनिखायनो जोंनि बाजार कमिटिया माबा मोनसे गोरोबथा जायागौमानि दिनै 7/7/2022 इं मायथाइनि तारिखनिफ्राय लिन्ट्रि जयै साप्ताहिक बृहस्पतिबार हाथाइखौ बन्द खालामनाय जादों आरो जाबाय थागोन। थेंक इउ।